हेलो लोगोफोर दिनै आरो गुबुन मोनसे गोदान टपिक लानानै सावरायनो फैदों जायफोरा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनो इउट्युबाव नायदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो फेसबुकाव नायदोंबा फल' खालामबानो जाबाय फल' खालामालासिनो आरो साबस्क्राइब खालामालासिनो ओंखारलांनो नाङा दिनैनि सावरायनो गोनाङा बेनोदि जोंहा सिबिरानि आब'आ गावनि बिमा आरो गावनि सानैनि फटकनि सायाव मोनसे मोजां टाइटेल लिरदों बे टाइटेलनि सायावनो एसे सावरायनो सानदों माने बुंफोरथि होनो सानदों आं एसे फोरमायबावनो सानदों आंबो अब्ला खोनासंदो बिमा गैजायैफोरनि दुखुआनो एसेल' नङा माब्लाबा दुखु माब्लाबा सुखुनि खोथाफोरखौ बिमाजों रायज्लायबा जेरैबायदि गोजोननाय मोननो हायो बेबायदि गोजोनखौ गुबुनजों रायज्लायबाबो मोननो हाया होननानै फोरमायदों बिथाङा राइट जोबोद सैथो खोथा सैथो बाथ्रा जोबोद मोजां लिरदों बिथाङा आंनि फारसेनिफ्राय बिमा बिफायानो सबसे गिदिर सबसे गासैनिबो देरसिन गासैनिख्रुइबो मान सन्मान मोनजाथाव माने इसोर माने बिमा बिफायानो फिसाफोरनि इसोर दा बिमा बिफायानो गासिबो आरो फिसानि थाखाय बिमा बिफाया गासिबो माने फिसानि उन्दैनिफ्राय लानानै देरजासिम माने गाव मावनो हाजासिम गाव खामायना जानो हाजासिम फिसानि थाखाय बिमा बिफायानो गासिबो आरो मा बुंनो इसोर मानिनांगोन आरो इसोर बुंबाबो खमसो जागोन माने मा बुंनो जोंहा आब' सिबिरानिया जोबोद मोजां लिरदों दा बिनि सायाव आं फंसे बुंबाय आरो बिमा बिफानि सायाव अयथासार खालामनाङा इनाय बुंनो नाङा गाज्रि साननो नाङा गाज्रि बुंनो नाङा गाज्रि हाबा मावनो नाङा दा बेराफारसेथिं नायोबा जोंहा राजखान्थिखौ लानानै बिराद दाङाबाजि जानानै जोंहा मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांनि सायाव जोंहा राहुल गान्धीया मानगोनां नरेन्द्र मदि सारनि बिमानि सायाव सोंखारिनाय लाबोदोंमोन जाहैदों माने जा मानगोनां नरेन्द्र मदि सारनि बिमाया जेबो पलिटिक्स माने राजखान्थिजों जेबो लोब्बायानो गैयामोन जाहैदों दा बे लोब्बा गैयिनि सायावनो मानगोनां राहुल गान्धी सारा सोंखारिनायखौ लानानै गोबां दाङाबाजि दा मैयानिफ्राय दिल्लीयाव दिनैसिमहालागै गोबां धरना सोलिदों गोबां दाङाबाजि सोलिदों बेनिखायनो बिमा बिफायानो गासिबो बिमा बिफाखौ आरो सोंखारिनांगौ जेबो गैया बुंनांगौ जेबो गैया रायनांगौ जेबो गैया जेबो साननांगौ गैया बिमा बिफायानो गासिबो बिमा बिफायानो इसोर गुड गासिबो बिमा बिफानि खोथा मानिनानै सोलि बिमा बिफाखौ सिबिनो रोंनांसिगोन अननो रोंनांसिगोन फुजिनो रोंनांसिगोन दा आं बारा गोलाव बुंबाय थाला जिखुनु जाया आंनि गोसोजों जा एसे फोरमायनो सानदोंमोन फोरमायनाय जाबाय दा नोंथांमोननि फारसेनिफ्राय कमेन्ट फैयोबा बे कमेन्टनि रिप्लाइखौबो आं होनो नाजागोन लोगोसे जोबथारनायाव इउट्युबाव नायदोंबा साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो फेसबुकाव नायदोंबा फल' खालाम लाइक खालाम शेयार खालाम गोजोनथोंसै।